Hello everyone, खुलुमबाय बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय नै बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय आङो। जिहेतु जासुलिखा बायनानै जाखायो सानफ्रामबो, ओंखायनो दिनै सानबाय मा आङो न'आवनो बानायनानै नायनो होननानै। आंबो मालाबाबो बानायफेराखै, दिनैसो फार्स्ट टाइम बानायनो नागिरदों आरोना। ओंखायनो भिडिअबो बानायनोसै, नोंथांमोनाबो नायलांदो जोबजासिम, होमबाथाय मिथिगोन आरोना। जायफोरा बानायना जानो गोसो बिथांमोनाबो बानायनानै जानो हागोन। आरो जाग्राफोराथ' मिथिखागोन माबायदि बानायनांगौ, नङा होमबा? आंना माबाफोर गोरोन्थि जायोबाथाय आंखौ फोरोंहरनो हागोन आरोना कमेन्टनि गेजेरजों। दा आङो स्टार्ट खालामनोसै आरोना भिडिअखौ। नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौबो। ओमफ्राय दायो नै लोगोफोर, आङो आलुखौ दरथाम लाबाय आरोना। आलु चिप्स बानायनानै नायनोसै आं दिनैहाय लोगोफोर, फार्स्ट टाइम। लेमखांबाय, दा सुना लायनोसै आरोना आरामनो। दायो सुनानै लाबाय नै लोगोफोर, ओमफ्राय दैबो एसे होबाय आरोना। दाना बेखौ आङो चिप्स बायदि हानोसै आरोना। नायथारनोसै आं दिनैहाय, ट्राइ नायनांगौहाय लोगोफोर गोदान गोदान, आंथ' बिराद मोजां मोनो। गोबा जाबावनांगौमोन खोमा आंना, रोजाद्राय जाबाय। अबावबा गोबा जाबाय, अबावबा रोजा जाबाय दै आंना हानाया लोगोफोर। आंथ' बेखौ सुखांखाबायमोन गथायैनो, खनसे सुबावनोसै बे दैखौ गारनानै आरो खनसे सुबावनोसै आरोना। सुबाय, ओमफ्राय नै दै होफिननानै लाबोबाय आरोना। दाना आङो बेयाव संख्रि एसे होनि दै लोगोफोर, मानो होनबा बांद्राय होआ आङो। आं जिहेतु संख्रि गोबाब बुस्थुखौ जानानै मोजां मोना, ओंखायनो एसे खम होनोसै। दसे थाथ'थोर' इदिनो संख्रिया नांनाय बायदि। दायो आङो नैबेयाव बोखांना लानोसै। ओमफ्राय लोगोफोर, आङो दायो नै बोखांजोबना लाबाय आरोना सान्द्रियाव। ओमफ्राय दाथ' बेखौ दासो दैनिफ्राय सान्द्रियाव बोखांदों नालाय, बेयाव दा दै दङ। बेखौ आं दा एवबाथाय पुरा मोखाङाव बेरदेरजोबगोन आरोना आंनाव। ओंखायनो दाथ' सान्दुंबो गैया नालाय, दसे गोबाव दोनथ'नोसै आं बेखौ, दैया सरदजोबथोंसै, बिनि उनावसो एवनो हागोन आरोना। जायोना जाया आलु चिप्स नायनोसै। दसे दोनथ'नोसै आं गोबावैनो। थाम्बनेलनि फट' लानि र'। हारसिंबा जाथाराहाय। ओमफ्राय लोगोफोर, दायो साराया दुंबाय, थाव होनानै लानि। थावखौ आङो जानाय थाव हरला, नै रिफाइनखौनो हरनोसै। लोगोफोर, दहाय आङो संख्रिखौ ओरैनो इसे होनानै दैयाव सोमफादोंमोन ना, ओमफ्राय सुस्रानाय रखम जाजोब्बायना, ओमफ्राय नांबांनाय नङा खोमा, नै एसे हरफिनबावबाय आङो। ओरैनो इसेल' आरोना गासिबावबो। इयो गोबा गोबाद्राया खामलाङो आरोना लोगोफोर, नै एरबाय थायाबाथाय। नैबे गोबामोन नालाय एसे खामबायानो।
नैबे जाबायहाय नायनायनि आं सेफायनानै होमबानो मिथिगोन आरो नांबावगौ नै जायाखै आरो ना नांबावगौ अरा बांद्राय जाबाय एसे खमायनि र' जाबाय नायनोसै बरिया जाबाय नै सेफायनो हानाय जाबाय क्रेम होनबाय खांना लाग्रोजोबनोसै आङो दुन्दिया एसे होना होनोसै र' खोन्थागासिनो आङो नोंथांमोननो लोगोफोर नैबेखिनिखौ एवासै आङो बेखौ दा हराव भाजाफोर जानांसिगोन आरो ना ओमफ्राय नैबेखिनिखौ एवबाय आङो दाना आं बेखौ जानोसै ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थानोसै आरो ना लाबोबाय आङो दायो नै आयौ नै दाना आङो नोंथांमोननो जानाय नायनानै खोन्थानोसै आरो ना माथो मानसिखौनो नुवाखै आंखौलाय र' आंथ' एवखांबायमोन एवनाया नै बरियानो दुन्दियाबो होबाय एसे नै लाल साहा एसे फुदुंदोंमोन आङो नै बेलासि जाखाबाय नालाय दा आङो जानाय नायनानै खोन्थानोसै आरो ना एसे मिनिनोबो ओंखारदों र' जाग्रोनो बिनि उनाव बुंगोन आङो स्रेम होनासै माने आंना एसे मिस्टेक जाबाय आरो ना लोगोफोर आङो हानायावनो मिस्टेक खालामखादों फार्स्ट टाइम नालाय जागोन खोमा होननानै आं माने गोबाबो रोजाबो हाफ्लांबाय नालाय ओमफ्राय दायो माने आङो बेखौ एकदम गोबा हानांगौमोन आरो ना एखे लेभेलनि होमबासो माने जागौमोन आरो ना गोबा एखे लेभेलनि हानानै सान्दुङाव दसे फोराननांगौमोन आरो ना आङो दा सान्दुङानो गैला बेलासिथारबाय नालाय गोसोखांब्रबनासो बानायदोंना आङो ओमफ्राय एसे मिस्टेक जाबाय आरो ना नोंथांमोना बानायनानै जायोबाथाय आलुखौ बरियानो सुनानै लादो हादो ओमफ्राय दैयाव दसे गोबाव सोमना दोन आधा घन्टासो आंथ' आधा घन्टाखौसो सोमासै दिसुं दसे दोनथ'नानै आङो लोगो माबादों बोखांदों नोंथांमोना जाबाथाय दसे दोनथ' संख्रियाव सोमनानै बिनि उनाव बोखांनानै सान्दुं गोसायाव फोरानना हो आरो ना बिनि उनावसो बरियानो एवदो आरो ना थावजों होमबासो जागोन बायदि मोनबाय आङो आंनि साननायाव आरो ना ओमफ्राय दिनैना आंना बांद्राय मोजां जायासै गोबायार' ख्रेम होनबाय आरो ना चिप्स बायदि ओमफ्राय रोजाहाय हाफ्लांनाय जानाया ख्रेम होनासै आरो ना नै ख्रेम होनगोन मानो होनबा बे गोबाना गोबाया ख्रेम होनो नै बेबो ख्रेम होनगोन गोबायबो नैबो ख्रेम होनगोन बेबो गोबा बारा होनासै ओमफ्राय नै बेखौ जाबा आलुजों साजानाय बायदिसो जागोन मानो होनबा बे रोजा एसेनो जेबो शब्द गैया आवाज गैया अरजाला दिनै आंना साहा लोंनाया दखाननिफ्राय मेथाइ बायना लाबोलांनायासै लाबोलायनाङासै आरो ना न'नि आलुजोंनो जाबाय न'आव थाखानाय आलुजोंनो जाबाय बेसे थाव सोबखाङो नायलाय लोगोफोरनि एकदमबारे थैजोबलायबाय कागजानो नोंथांमोना बानायनानै जाबाथाय आंनि बायदि मिस्टेक खालामनाङा आरो ना
दैयाव माने दसे गोबाव सोमना दोन संख्रिया हाबहाबनायनि थाखाय आंनाबो संख्रि गोबाब जायाखै आंथ' खननैयानो होदों संख्रिखौ फार्स्टआव दै सोमनायाव होदों बिनि उनाव एवनो गोनाङाव संख्रि नाङाखै बायदि मोननानै आं एसे सारस्रोफिनना हरदों आरो ना होमबाबो आं खम हरदों नालाय गोबाब जायाखै जानो मोजाङानो जादोंमोन खिन्थु बे रोजा रोजायाल' माने एसे आलुखौनो एवनानै साजों जानाय बायदि जाबाय आरो ना बिदि टाइपनि ओमफ्राय गोबा गोबायाथ' चिप्स बायदियानो जादों मोजां जादों ओमफ्राय गोबा हाथारनांगौमोन आरो ना आङो नोंथांमोना जाबा एकदम गोबा हानानै संख्रियाव दसे गोबाव सोमना दोन दैयाव बिनि उनाव सान्दुङाव फोरान बिनि उनावसो एवनानै जादे लोगोफोर होमबा आंनि दिनैनि ट्राइ नायनाया बेनोमोन आरो ना गोदान ट्राइ नायनो बिराद मोजां मोनो आं लोगोफोर न'आव थानानै एकदमबारे बिदिनो जानाय संनायफोरखौ नोंथांमोनाबा मोजां मोनो ना मोना आं खिन्थु बिराद मोजां मोनो आरो ना ओमफ्राय दोनथ'नोसै होमबा ब्लगखौ बेखिनियावनो खर'बो मानलायलांबाय आंहा नै जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जाबाबो जायाबाबो नोंथांमोना जे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायो बेनि थाखाय रोजा साबायखर बयनिसिमबो होमबा दोनथ'नोसै बेखिनियावनो ब्लगखौ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बाय